खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो दायो बोथोरा रायजोआव उफ्रा बिसायख'थिनि बोथोर आरो बे उफ्रा बिसायख'थि बोथोरावनो माजबाट बियाबनि एमएलए चरन बर' बिथाङा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सरकारनि दैदेननायनि सायाव आसि थुनानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। लोगोसे बिटिआरनि गेजेरावनो उफ्रा बिसायख'थि जानो थांदों सिडली बियाबाव आरो बे सिडली बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथि सुर्य कुमार बसुमतारी बिथाङानो देरहानानै एबा गोबां भटनि फारागथियाव देरहानो हागोन होननानै बाथ्रा बुंदों एमएलए चरन बर' बिथाङा। जिहेतु बिटिसि इलेक्शना 3-4 दानल'सै बेवखायनो जिहेतु फैगोन बाराव बिपिएफखौनो जिहेतु बिथांमोननि ओनसोलनि रायजो राजाया लुबैखादों ओंखायनो नैबे बाइ इलेक्शनावबो सुर्य कुमार बसुमतारी देरहानायखौनो चिरांनिफ्राय रायजो राजाया लुबैदों आरो। लोगोसे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आथिखालनि सरकार खुंनायाव फेलार जादों एबा फेलें जादों होननानै बाथ्रा बुंदों। लोगोसे बिटिआरनि एबा बिटिआर गोरोबथाजों लोगोसे रायजो राजाफोरखौ जाबायदि सिमां सुजुं होदोंमोन एबा सिमां खालामहोदोंमोन बे सिमां बायदिनो जानानै थाबाय आरो सिगाङाव मा बुंदोंमोन आरो दायो मा मावखो होननानै सोंथि खालामदों एमएलए चरन बर' बिथाङा। दानिया फैदो एमएलए चरन बर' बिथाङा आथिखालनि सरकारनि खुंथायखौ लानानै लोगोसे फैगौ जा उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं सिडली बियाबाव बे सिडली बियाबाव इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव माबायदि बाथ्रा बुंदों बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। मोजां सोलिगासिनो दं गोब मोजां केन्डिडेट जों होदों सुर्य कुमार बसुमतारी बिथाङाथ' पान्जाब नेशनेल बेंकनि सासे मा होनगोन बेखौ चिफ मेनेजारमोन। औ बिथाङा रिटायार्डथ' लायाखै भलन्टियार रिटायारमेन्ट लानानै समाजनि गोबां खामानि मावनाय आरो जों मिथिगौ बिथाङा बड'फाजोंनो समब्रा समब्रि खामानि मावबोनाय बे हिसाबै सिडलीबासि रायजोफ्रा खोब गोजोनदों मोजां सासे बिजाथि मोननानै। दासिम बुंथ'लायनो हायाखै जिहेतु मोनसे उफ्रा बिसायख'थि बेवहाय माने रायजोफोरनि जि मा होनो बेखौ उत्साहया एसे खम थायो जिहेतु इलेक्शन बारे जाबाय थानाय जायो नालाय बेवखायनो सिंजों सिं धोवा दङ दासिमबो बुंलायनो हायाखै। ओरैनोथ' बेवहाय बिपिएफनि माबाया खोब मोजांखा दाख्लैबो बेवहाय एमपिआव बिपिएफना गाज्रि जायाखै खिन्थु बिथांमोना रुलिं बेवखायनो कन्टेस्टआ खोब जागोन आरो रायजो राजाफ्राथ' बेखौनो लुगैदों जिहेतु माने फैगोन बाराव आरो चिरांबासि रायजो राजाया सोलायनायखौनो लुबैफिनदों बे हिसाबै जिहेतु बिटिसि इलेक्शना 3-4 दानल'सै बेवखायनो जिहेतु फैगोन बाराव बिपिएफखौनो जिहेतु बिथांमोननि ओनसोलनि रायजो राजाया लुबैखादों ओंखायनो नैबे बाइ इलेक्शनावबो सुर्य कुमार बसुमतारी देरहानायखौनो चिरांनिफ्राय रायजो राजाया लुबैदों आरो। मा इस्यु लानानै नोंथांमोना फोसावदिं मेल खालामबाय थादों? इस्युआथ' बेनो दानि जि बर्थमान सरकार प्रमद बर'जों दैदेनजानाय बिथांमोना जिखिनि खोथा होदोंमोन बेवहाय फ्राय बे सारि बोसोराव माने रायजो राजाखौ सोरबा दैदेनगिरि सोरबा लिडारफ्रा सोरबा अपोजिसना बुंहैलायनाङाखै गावनो हिसाब बरनदों मा बुंदोंमोन मा जाखो। दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा हमनो हादों जे बिथांमोना जेरैबायदि सिमां नुहोदोंमोन जेरैबायदि खोथा होदोंमोन बेबायदि मावनो हायाखै आरो सबतके दुखुनांथावसिन माने बिटिआर एकर्डखौ जिबायदि सानदोंमोन मानसिफ्रा खिन्थु साननाय मथे जिहेतु मोनसेबो जायाखिसै बेनि गेजेरजों जोंनि हारि बा जों बिटिसि बासि हिसाबै फ्राय खहा जानायखौसो नुदों। बेवखायनो रायजो राजाफोरनि साननाया बेनो जे जों हमनो हाबाय बे सारि बोसोराव ओंखायनो फैगोनाव जाहाथे आगुनि सालायनाय जि मा होनो जि हाग्रामा मोलेन देरनाय सरकार बेनो साबसिन बेखौबो बुंदों ओमफ्राय जोंनि बिपिएफ दोलोआबो बे इस्युखौनो लानानै थांदों आरो।